जों दिनै जोंनि बिरेन्द्र पारानि आदा 3 नम्बर वार्डनि आदा सोद्रोमनि नगो सदायनि नगो जों दिनै आदा गलिराम जोंनि डिस्ट्रिक्ट मेम्बार जिरामनि उजुं बायखायो जोंनि गायसार चिकन साखायसा जों बिरेन्द्र पारानि एवारनेस खालायग्रा वार्डनि फाइदावन बिसिबि खायै तखनो যারা खायनानो जों हामबाय जानांगौ वार्डनि गोबां हामबाय जों खायनानै बास खायमालिया जों बेलायगा हामबाय ते अ वार्डनि पारानि अर गथ'फोरखौ हमनो orto para मतलब visitor या चिकन साना हतनो जतस्ति प्रमोता ते 2-3 परबा बिजिबि दङ अब रो फाइनाय जों थाख्लायो सक्सेस ना जगाव वार्ड नम्बर 3 व ते और कामिन ब्रिज पाराव कुनो बिजिबि करि खानो हिमानो 2-3 परबा हाय देना अब गै जों जत थानसानि मारै हिनाय जों अरन रेडी दङ ते बरफ जुनो पौरखा जे लास्ट फाइट 2023 ते कामिन बिलिस नि सनबो जों गोबागारना आन्दारस माने ब्रिज दहरे जों कप्लाय फाइनाय ते अ वार्ड नम्बर 3 व 100% ग्रेड डिफरेंटनि अदागा मेसेज संनाय ग्रेड डिफरेंट कप्लाय खायो हरनाय बरं जतना जों गोबागारन थानजाते उनि जबा कमाय तमाय न मथाना बागे बरं जत जों तियारिं जा अबगे जों गोबां हामबाय जों मथायखनो जों दुसकामते जों तिनरा जरा 2-3 परे तमाबो बरं जों गातिन बरन जों तिनि थानसानि माने जों हानायनि जों थाखमाय दङ ससियल मीडिया पर्सन जों बरं हामबाय जानांगौ ini cuma bagaimana lagi. Bubagra, ayo loto. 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 Diprasa, ayo loto. Diprasa, ayo loto. Diprasa, ayo loto. Wajib, ayo loto. Wajib, ayo loto. Dipramota, ayo loto. Dipramota, ayo loto. DWF, ayo loto. DWF, ayo loto. Bubagra ke.